फाइनाली दा जों दा जोसा हटेलाव दंफैयो गाइस हावखुसिनि ओरै मोनसे गलिजों हाबबोनांगौ दा बेवहाय जों दा ओंखाम जानो नागिरदों आरो आंबो जागोन बेयाव आरो मा मा आइटेम मोननाय जायो नैबे हटेलाव आं खोन्थालांनो नागिरदों गाइस नोंथांमोना नायलाय बुजिगोन आरो नायोब्ला जाहैबाय ओंखामाबो जोसा आरो नैबाव दङ अनला दं खोमा ओमफ्राय ओरैजाय आलु अनेक दं आरो बेयाव नारें सारें फारसेबो दंजोबो आरो नै बिथांमोनाबो जादों बिथांमोनाबो जाजोबदों आरो ओंखामखौ मिस्टार जोंना बस दं आरो ओरैबो नै जोंना ओरै सारा हारसिं एखेबारे जिरायनानै जागासिनोथार नै मोजां बेयावबो हटेला जोबोद मोजां बयबो फैनानै जाफैनो हागोन गाइस नै खालि जानानै दङ होमबा दा सबाय ओंख्रि दालि फान्थाव एवनाय जोगोनार एवनाय आलु बाथोन बरिया केरेला एवनाय जाबाय जोसा हटेलाव थिगानो